तो हेलो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाबोलायबाय लोगोफोर तो लोगोफोर दिनैनि भिडिअ जाहैबाय माने लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर तो लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो जे मोनसे बेराम आरोना उदै देरनाय बेराम नोंथांमोनाबो माने आसरित मोनगोन आरोना तो आंबो आसरित मोनदों आरोना लोगोफोर आं बेबायदि बेमार माने नुफेराखैमोन जोनोम नुफेराखैमोन आरोना आं थांनाय माने बै मोनसे आंनि भिडिअआवबो मोनसे भिडिअ बानायदोंमोन आङो बे बेरामनि बिसय उदै देरनाय बेराम आरोना बे बेरामखौ नोंसोर नायनो गोसोबा नायहैदो माबायदि जायो मानसिया बे बेराम जाबा तो लोगोफोर नोंथांमोन आं बेखौनो बुंहरनो सानदों जे बे उदै देरनाय बेराम आरोना माने बेरामानो बेनोखा बेना माने उदै देरनाय बेराम आरोना उदैयानो जाबायदि देरोना आयु थोन थोन रोदा ओंखारलायनाय देरो आरोना तो लोगोफोर नोंथांमोनाबो नायबानो जाबाय आरोना फट'आव माबायदि फट'आव नुबाय आरो भिडिअआवथ' माने थैबाय बिथाङा मैयानि अखानायै थैबाय आरोना लोगोफोर तो जोबोद दुखु लोगोफोर बिथाङा बहुद जौ लोङोमोन जौ गोरान लोंसोयोमोन बिथाङा सेंग्रानिफ्रायनो लोङोमोन आरो दायो माने बिथाङा रुंसारि जालांबाय आरोना तो लोगोफोर दुखुनि खौराङा बेनो जे बिथाङा सासे मोजां मानसिमोन बिथाङा सासे अखमिया मानसि राजबंसि तो मा होनबावनो ना मानसिनि सम जाबा मानसिया बेफोरबायदिनो बिबारफोरबायदि गोमालाङो मानसिनि जिउआ बिदिनोसै नंगौना नङा लोगोफोर तो जोबोद दुखुनि बाथ्राया बेनो जे बे बेरामा नाम गैया आरोना माने उदै देरनाय बेरामखा आरोना बियो माने बेलेग बेरामजों माने लेनदेन गैया आरोना बियो बे बेराम जायोबा जैसे हामा आरोना बे बेरामा ओरैबायदि डेन्जार बेराम बियो गिथाव बाथाव आरोना तो लोगोफोर नोंथांमोना मा सानदों कमेन्टनि गेजेरजों कमेन्ट खालामहरबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंना मोनाखै जे नोंथांमोननि थाखाय मोनसे निउस हरनाय जाबाय आं बे उदै देरनाय बेरामनि थाखाय नोंथांमोना मारै मोनदों तो कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना लोगोफोर मोजां मोनाखैबा मोनाखै बेबायदि भिडिअखौ हगारनांगौ बेबायदि आरोना तो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामथार दै माखासे मानसिफ्रा लाइक खालामनो बावो तो लाइक खालाम आरोना लोगोफोर अननानै तो लोगोफोर मा होनबावनो बे बेरामनि बिसय मा रायलायबावनो नङा नङा बे बेरामानो उदै देरनाय बेरामखा नालाय आरो बेनिफ्राय बेलेग बेराम मा दंबावो नाम बेजों मिलायनाय नङा नङा तो बेनो आरोना लोगोफोर माने बे बेरामा उदै देरनाय बेराम आरोना बहुद गिथाव बाथाव आरोना सिगांनिफ्रायनो बहुद अपारेशनबो खालामबाय माबाय थेवबो दासिमबो माने कियर जायाखिसै आरोना मानसियासो जिउ गोमालांलायलांबाय होमब्लाबो हामासै आरोना बेना बे बेरामा डेन्जार बेराम उदैयानो ओरैबायदि देरखायो लोगोफोर तो बेनो आरोना लोगोफोर जोबोद सिन्था जानांगौनि खोथाया तो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबसक्राइब खालामथार लोगोफोर थेंक इउ सो माच लोगोफोर बाय बाय लोगोफोर